हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं नोंथांमोननि गेजेराव मोननै बर'नि गोदान शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन। सेथियाव दङ दैमु दि क्रेकसन चेनेलनिफ्राय। बिथांमोनहा दाउला राजा नैथि खोन्दो शर्ट फिल्मनि भिडिअ'खौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा मोजां कमेडि शर्ट फिल्मनि भिडिअ' लानानै फैयो। बिथांमोननि भिडिअ'फोरा बाख्नायजाथाव, नायबाय थाथाव, बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हानाय मोजां भिडिअ' लानानै फैयो। बेबायदिनो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बयजोंबो मोजां मोनजानाय मोजां भिडिअ' लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोनहा थांना नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। नैथियाव दङ RBSBE चेनेलनिफ्राय। बिथांमोनहा गदाय सना नैथि खोन्दो शर्ट फिल्मनि भिडिअ'खौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा शर्ट फिल्मनि भिडिअ' लानानै फैयो। बिथांमोननि भिडिअ'फोरा बाख्नायजाथाव, नायबाय थाथाव, बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हानाय मोजां भिडिअ' लानानै फैयो। बेबायदिनो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बयजोंबो मोजां मोनजानाय मोजां भिडिअ' लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोनहा थांना नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आंनि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो बर'नि गोदान शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैबाय थागोन।